जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन जोङो नोंथांमोनखौ जिरायनो थाखाय साफिसियेन्ट जायगा होनो हायाखै नोंथांमोनखौ जोंजों हेफाजाब होनो थाखाय खावलायहरदों जिरायनाय जायगाया एसे खम जानायनि थाखाय उसुबिदा जादों रायजो राजा नोंथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय खावलायहरबाय लाइटनि टावाराव गाखोनानै दङ बिथांमोनखौ ओंखारनो थाखाय गुरै खावलायहरबाय जाहाथे जोंनि हाबाफारिया गाहामैनो थाङो बिथांमोननिसिम मोनसे खावलायनाय लाइट टावाराव गाखोनो थाखाय लाइट टावाराव गाखोनो नाङा मानोना बे लाइटजोंनो जोङो गेलेनायखौ बादायलायनायखौ আমার কথা বলছি जायगा लाहैनो थाखाय गुरै खावलायदों